थांनाय तामुलपुराव जुथुमलांनाय 60थि बोसोरारि जुथुम्मानि आद्रा थानाय थान्दै जुथुमखौ बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव 2 आरो 3 अक्ट'बर खालाराव खुंफुंनाय जादों आरो बे साननैनि थान्दै जुथुमाव बर' थुनलाइ आफादनि थांनाय बोसोरनि मावनाय बेनि रिपर्टफोरखौ गनायथि होनाय आरो सावरायनाय जादों। दा बिनि अनगायैबो जोंहा नेशनेल एडुकेशन पलिसि 2020 बेजों खाबजाथावै बर' बिजोंनि सोलोंथाइखौ माबोरै जौगाहोलांनो हागोन आरो बर' बिजोंनि माखासे जेंनाफोरखौ स्टेट एडुकेशन पलिसि आरो नेशनेल एडुकेशन पलिसियाव माबोरै थिसननानै जेंनाफोरखौ सुस्रांनाय जागोन बेफोरनि सोमोन्दै सावरायनाय जादों आरो फैबाय थानाय 61थि बोसोरारि जथुम्माखौ फिन तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायावनो खुंनाय जागोन बेनि थांखि आजावनाय जाबाय आरो बेखौ जेरैबो जाफुंसार होनायाव बिटिआर सरकारा मदद होगोन होननानै बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा खोथा होलांबाय आरो लोगोसे बे थान्दै जथुमावनो बाहागो लानानै रायजो सभानि बुंथिगिरि आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङाबो बर' राव थुनलाइ जौगाहोनायाव आसाम सरकारनिफ्राय बिथांनि जि नाजानाय थागोन बे बाथ्राखौ फोरमायथिदों आरो फैबाय थानाय समाव आसाम आयेन आफादाव बर' रावखौ आबुङै बाहायनायनि बेलायाव बर' थुनलाइ आफादा खालामनो गोनां मददफोरखौबो माबोरैहाय खालामनाय जागोन बेनि सोमोन्दै सावरायनाय जादों। जिहेतु जोङो नुबोबाय थादों आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव 20-25 बोसोरनिफ्राय बर' मिडियामाव गोबां फोरोंगिरिफ्रा खाथियै जिहेतु नैबे 2021 मायथाइयाव जिहेतु आसाम सरकारा गभर्नमेन्ट खालामनायाव 3+1 जिहेतु गाहाय फोरोंगिरिया समाज बिगियान आरो साइन्स आयदायाव आरो सासे लिंगुइस्टिक जिहेतु खाथिबोबाय थानाय 20 बोसोर खाथिबोबाय थानाय बाखि फोरोंगिरिफोरनि थाखाय माबायदि जेंना सुस्रांनांगौ? बिटिआर सुक्तिनि 6.3 खौ जुदि जों बाहायनो हायोब्ला अब्ला जोंनि भेन्सार स्कुलफोरनि गोबां बोसोरहालागै बे भेन्सार स्कुलफोराव खाथिबोबाय थानाय खामानि मावबोबाय थानाय फोरोंगिरिफोरखौ बिथांमोननि पस्टखौ रेगुलाराइज खालामनो हानाय जागोन आरो बेखौ बोरैहाय इफेक्टिभलि खम समनि गेजेराव मावफुंनो हायो बेनि सोमोन्दै थाबैनो बर' थुनलाइ आफाद आरो बर' साहित्य सभाया बिटिसि सरकारजों सावरायगोन आरो बिटिआरनि चिफआ दिनै बे जोंखौ हांख्रायलांदों थाबैनो बे बर' बिजोंनि जेंनाफोरनि सायाव सोमोन्दै सावरायनाय जागोन आरो जों मिजिंथिदों थाबैनो बिटिआर सुक्तिनि 6.3 क्लजनि गेजेरजों बे जेंनाखौ सुस्रांनो हानाय जागोन। जिहेतु जोङो थांनाय बोसोरावनो जिहेतु नोंथांमोना मोनसे जोबोद गिदिर प्रजेक्ट लादोंमोन जे गुगोलाव बुनाय लोगो लोगो बर' जिहेतु ट्रान्सलेटर बे बेसेबांसो नांगौ? गुगोल ट्रेन्सलेसन किपेडआव बर' रावखौ थिसननायनि खामानिया दा सोलिबाय थादों। गोबांथार जोंनि बर'नि सोदोब बिहुं नि सोदोबफोर आरो लोगोसे टार्मिन'लजि जोंहा दंखायो बे CSCTनि दारै सेबखांजानाय बे मोन 14 आयदानि टार्मिन'लजिफोरखौ दा DTP खालामबाय थानाय जादों आरो गुगोलाव थिसननाय जाबाय थादों बेनिखायनो एसे सम लादों किन्तु जों आसा खालामदों फैगौ 16 नभेम्बरनि सिगां जोङो बे खामानिखौ आबुङै मावफुंनो हागोन अब्लानो गुगोल्सआव बर' सोदोबफोरखौ बर' टार्मिन'लजिफोरखौ हगारखांनायनि उनाव बेखौ जोङो रिभार्स ट्रेन्सलेसननि थाखाय हगारनानै होसिगोन आरो बेनि उनावनो बे खामानिया मोनसे आबुं महर मोनगोन। जिहेतु दिनैनि नैबे सावरायमेलनि गेजेरजों बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों जिहेतु गोबां आलासि फैबाय आरो गोबां जिल्लाफोरनि थान्दै बिथांमोना सफैबाय बिथांमोना मोनसे सिन्था एबा मोनसे जेंनानि सायाव थांनाय बोसोरफोराव ससियेल मिडियायाव गोबां फोसावबाय थादोंदि जिहेतु नैबे जोंनि बिटिआर सुक्तिनि जा एग्रिमेन्टआव फैफानाय बियो आसामाव जिहेतु एप्लाइ बा इमप्लिमेन्ट जानाय नङा होननानै गोबां प्राइभेटाव खाथिबाय थानाय फोरोंगिरिफ्रा अजद होयो बे बेसेबां सैथो? बेखौ मावफुंनायनि बेलायाव जों मोनसे बाथ्राखौ नोजोर होनांगोन आसामाव माने सोलोंथाइनि जि फसंथानफोर फरायसालि फरायसालिमा मुलुगसोलोंसालि बेफोर गासैबो मोननै आयेननि आवथायाव दङ दा मोनसे जाहैबाय पस्ट प्रभिन्सियेलाइजेसन एक्ट बे एक्टनि गेजेरजों थिसनथाइफोरखौ होबाय थानाय जादों आरो गुबुन मोनसेया जाहैबाय प्राइभेट एजुकेशनेल इन्स्टिट्युट मेनेजमेन्ट एक्ट 2009 दा बे बिथिङाव
प्राइभेट एजुकेसनेल मेनेजमेन्ट एक्ट 2009नि आवथायाव थानाय फरायसालिफोरखौ पस्ट प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बेलायाव मोनसे जेंनाया बे नुजागोन। दा बे बिथिङाव आसाम सरकारनि मोनसे जुदि सोदांनाय आयेन फैयोब्ला अब्ला बे जाफुंनायनि महर मोनगोन। जेब्लासिम बे गोदान मोनसे आयेन सोदांनाय लाबोनो हाया अब्लासिम नाथाय बे जेंनाया सुस्रांजानाय नङा।